अनजाग्रा प्रियफोर, मैया आङो साबा बेक्ति मिशनारिफोर पास्टरफोर जाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टनि खामानि हुबौ बार्ता होनायनि थाखाय गाहाम बार्ता होनायनि थाखाय हमजानायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंदोंमोन। जायफोरनि मुंफोरानो जादोंमोन जयन्त दास, नयन दास, हितेन दास, धीराज दास, अखिम राभा। जायफोरा गोसो होनानै मैयानि भिडिअखौ नायदोंमोन बिथांमोना जाथायखौ 50% मोनथिबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै आरोबाव नोंथांमोननो मैयानिख्रुइबो आरोबाव रोखासिन नोंथांमोननो मोनथिहोबावनो हास्थायदों मेडियाफोरा माबायदि नंखाय बाथ्रा बुंदों, सुबुंफोरा माबायदि नंखाय बाथ्रा बुंदों, ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि फोलानानै बाथ्राफोरखौ बुंदों, बैफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मोनफा मोनफायै आङो दिन्थिलांगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायगोन। देवब्ला प्रियफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों। बै भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोना नायदो आरो बेनिफ्राय बाथ्राखौ हमदांनो नाजादो। जि जाथायखौ नोंथांमोना दायो नुगासिनो दङ एबा नायगासिनो दङ, बे जाथाया जादोंमोन जाहैबाय दक्षिण कामरुपनि पलाकबारि ओनसोलनि भेलेरा गाव होननाय गामियाव। आरो बै गामियाव बै साबा मिशनारि एबा पास्टरफोरा मानो हमजानो गोनां जाखो, बेनि माखासे डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो फंनैसो बुंनानै मोनथिहोग्रोनो हास्थायदों। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बे बाथ्राया दानि बाथ्रा नङा, दिनैनिफ्राय लानानै 6 दान सिगांनि बाथ्रा, जेरावहाय ख्रिस्टियान मिशनारिफोर जायफोरा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबफोरखौ फोसावबायदों, बै गामियाव दिनैनि 6 दाननि सिगाङावनो सहैदोंमोन, जिखौ जोङो भेलेरा गाव होननानै मोनथियो। बे गामियाव बैसोर सुबुंफोरा सहैदोंमोन आरो बिनिनो गासै 7टा नखरफोरा जिसु ख्रिस्टनि बै बोसोनखौ खोनासंबाय, खोनाबाय आरो बै नखरफोराव गोबां बेरामजों साथिफबनानै थानाय बेक्तिफोर दङमोन। आरो बैसोरो जिसु ख्रिस्टनि आशीर्बादनि गेजेरजों गोबांफोरानो सोखाजानायखौ मोन्दों आरो मोनसे फोथायनायखौ बिसोरो मोन्दों आरो नुनो मोन्दों जिसु ख्रिस्टनि सोमोनांथाव खामानि मावनायखौ। दा बेयावहाय बिसोरो सिं अलरेडि जिसु ख्रिस्टखौ नाजावखाबाय आरो बै समनिफ्रायनो बिसोरनि हिन्दुनि माखासे जिथु नियम निति नेमखान्थिफोर दङ, जेरै दुर्गा फुजा खालामनाय, लोखि फुजा खुंनाय, बेफोरबायदि माखासे नियम नितिफोरखौ बिसोरो बै समनिफ्रायनो खालामबोखायाखै। बै 7टा नखरा जिहेतु दुर्गा फुजा, लोखि फुजा जाबायदि माखासे नियम निति हिन्दुफोरनि दङ, बैफोर नियम नितिखौ खालामैखाय गामिनि सुबुंफ्रा बिसोरखौ अलरेडि नोजोर होखाबाय थादों बिसोर मानो खालामाखै होननानै, आरो बिसोरखौ सानसेखालि लिंहरजोबनानै मोनसे मिटिं बिसोरो खालामबाय, मेल खालामबाय आरो मेलाव मोजाङै सोंफ्रुलायबाय जे नोंसोर मानो जोंनि नियम निति हिन्दुनि नियम खान्थिफोरखौ मानो खालामाखै, लोखि फुजा मानो खालामाखै, दुर्गा फुजा मानो खालामाखै, बेफोर गासै बाथ्राफोरखौ सोंफोरबाय। आरो सोंनायाव बिसोरबो थोंजोङैनो मोजाङैनो बुंबाय जे जोङो हिन्दु समाजाव थालिया, जोङो ख्रिस्टियान जाबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय होननानै बिसोरो रोखा रोखायै बिसोरनो मोनथिहोनायसै। गोबां दान्थे बिथान्थे बै मिटिंनि समाव, मेलनि समाव जाबाय, अब्लाबो बै 7 नखरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनिफ्राय गोजान जायाखिसै एबा गिदिंबोफिनासै। दा बेयावहाय बै समाजा, भेलेरा गावआ बिसोरखौ समाजनिफ्राय बैकट खालामनानै दोनबाय माखासे नियम निति होनायनि गेजेरजों, जेरैहाय थांलाय फैलाय खालामनो मोननाय नंला, जोंजों रायज्लायनो मोननाय नङा, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बिसोरो नियम नितिफोरखौ होनानै बिसोरखौ समाजनिफ्राय बयकट खालामनानै दोनबाय। आरो बिथांमोननि गेजेराव बेबायदिनो सोलिबाय आरो समा बारलांबाय थाबाय। जिहेतु डिसेम्बरा सफैबाय, डिसेम्बर सफैनाय लोगो लोगोनो बैसोरनि नखरफोराव हाथरखिया नुजाबाय। डेट मिन्स बिसोरो हाथरखिखौ अख्राङाव आलायबाय। जिहेतु डिसेम्बर 1 थारिखनिफ्रायनो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा ख्रिस्टमासनि मुङै, जिसु ख्रिस्टनि जोनोम साननि मुङै हाथरखिखौ दैखोयो, बै नखरफ्राबो दैखोबाय। आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोनखौ जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नुहुरदोंमोन, बैसोर सुबुंफोरा बिसोरनियाव थांनानै गिर्जाफोर खालामहैदों। आरो लोगोसेयैनो मोनसे फारिलाइ, बे जाहैबाय ख्रिस्टमास फैबाय थानाय ख्रिस्टमासनि थाखाय बे जायगायाव मोनसे गिदिर ख्रिस्टमास खालामनो थाखाय बिसोरो थाम-थिम खालामदों एबा मोनसे बिदि प्रग्रामखौ खालामनो थाखाय बिसोर रायज्लायहैदों आरो खाथि खालानि नखरफोरजों लोगोसे रायज्लायनानै खाथि खालानि मानसिफोरखौबो इनभाइट खालामदों। आरो बै समाव बै हिन्दुफोरनि नखरफोराव थांनायनि थाखाय बै गामिनि मानसिफ्रा, गेदेमाफोरा बेखौ अजद आपत्ति खालामदों आरो बेखौनो गन्डगल खालामदों। बै भेलेरा गावनि बायदिब्ला, बै गामिनि बायदिब्ला बे जायगायाव ख्रिस्टमास खुंनो मोना। बिसोर ख्रिस्टमास खुंनो नागिरनायनि थाखायनो बे गासै जाथायफोरा जाबाय। आरो बेजों लोगोसेनो गोबां बिथांमोनहा रागाया दंखायो। अलरेडि 7टा नखरा हिन्दु समाजनिफ्राय गानानै ख्रिस्टियान जाबाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय। आरो बेबायदिनो गोबां दाङाबाजि जानायनि गेजेरजों बे गन्डगलाव गासै 3 नखरा गिदिंबोफिनबावबाय हिन्दु समाजाव।
आरो ख्रिस्टियानाव जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनियाव केवल नखरब्रैया थाबोबाय आरो बै सानखालि ख्रिस्टमासनि इनभाइटेसन ख्रिस्टमास खुंनो थाखाय बयखौबो हांख्रायनायनि थाखाय जे जोंनि ख्रिस्टमासाव फै जों ख्रिस्टमास खालामगोन बे इनभाइटेसन होनायनि थाखायनो बै रायजो बै समाजा गाज्रि मोनबाय आरो बेयावनो गोबां दाङाबाजिफोरा सृष्टि जाबाय आरो बै खालिनो बिसोरखौ हमदों आरो बिसोरखौ पुलिसनियाव होबाय जायखौ आङो साबा व्यक्तिनि मुंफोरखौ खायनानै होदोंमोन बेनि उनावनो ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्रा ब्लेम खालामनायफोरा सफैबाय दा बै ब्लेम खालामनाय बाथ्राफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों बिथांमोना मा बुंदोंमोन नोंथांमोना दानाबा भिडिअ क्लिपखौ नायलांदो তেওঁলোকে বোলে খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী মানুহ তেওঁলোকে প্ৰত্যেকৰ ঘৰে ঘৰে সোমাই পেলাই মানে হুলস্থুল পাৰি আমাৰ ধৰ্ম আপোনালোকে ল'বই লাগিব बे आइजोनि बुंनाय बायदिब्ला मा मोनफ्रोमबो नखराव हाबदों आरो मोनफ्रोमबो नखराव हाबनानै हुलुस्थुल खालामदों आरो लोगोसेयैनो बयखौबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो थाखाय बुंदों होननानै बुंदों अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया सैथो जानो हागौनि जेरावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरा गुबुननि नखरफोराव हाबनानै हुलुस्थुल होनदों हुलुस्थुल माने गन्दगल खालामदों होननानै बेबायदि गन्दगल खालामगोन ने बे बाथ्राया इम्पसिबल माब्लाबाबो जाथावनायानो नङा मानोना जिसु ख्रिस्टआ जोंखौ बे बाथ्राखौ फोरोंथाराखै जे सोरनिबा न'आव थांनानै हुलुस्थुल खालामनाय गन्दगल खालामनाय बेखौ जोंखौ फोरोङाखै बे आइजोआ बे बाथ्राखौ नंखाय बुंथारदों रावबो ख्रिस्टियानफोरा गुबुननि न'फोराव हाबनानै थांनानै बेबायदि गन्दगल हुलुस्थुल खालामा আপোনালোকে ইয়াতে 4 ঘৰ মানুহ আমাৰ ধৰ্ম লৈছি গতিকে তেওঁলোকৰ আপোনালোক থাকিব লাগিব এতিয়া হৈছে আমি হিন্দু ধৰ্মাৱলম্বী গতিকে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্মটো ল'ব নোৱাৰিম তেওঁলোকক কৈছোঁ ক'ৰ পৰা আছে যেনেকৈ আছে তেনেকৈ গুচি যা তাৰপিছত তেওঁলোকে কৈছে একফালৰ পৰা বোলে একদম চব চেছ কৰি দিম বোলে সেনেকৈ কৈছে তেওঁলোকৰ মানুহখিনি মানুহ বহুত আছে কিন্তু কিমান আছে আমি গন্তি কৰা নাই সেই ৰাতিৰ কথা দিনতো নহয় কিন্তু কৈছোঁ ৰাতিৰ কথা হয়তো 30-35 জন হ'ব পাৰে তেওঁলোকে কিবা খানা পাতছি কিবা মাংস অনা বুলি কৈছে আমাৰ শুনি পেলাই বেল আছে কিবা মাংস দিলে আমাৰ গাঁওখন মানে চুৱা খেদাব সেনেকুৱা আমাৰ दानियाबा फैलायबाय बे आइजोआ बुंलायबाय बेदरनि बाथ्रा येस अनजाग्रा प्रियफोर बेदर लाना फैदोंनो होननानै नाथाय मा बेदर बे बाथ्राखौ बिसोरो माखौ बुंनो नागिरदों मोसौ बेदरनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नाथाय बिथांमोना फोरमान जेबो होनो हायाखै जे बेदर लाबोदोंनो जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे बेदर लाबोदों जेरावहाय बिथांमोना गोजाननिफ्राय फैदों बिसोरो बेयावहाय गथायसेहि जागोन बेबायदि ओंखाम जानानै ओंखारबोगोन हयथ' बे जागोन नाथाय बिसोरो बै ओंखाम संनायफोरखौनो बैफोर जानायफोरखौनो बिसोर मा थोंजोङैनो मोसौ बेदर होननानै जोंहा सुवा जागोन जोंनि जायगायाव सुवा जागोन जों जिहेतु हिन्दु गोनजा जोंनि ओनसोलाव मानो बे बुस्थुखौ सोनो होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बेबायदि मुगैदों आरो बेबायदि ब्लेम खालामदों बे बाथ्रायाबो नंगौ जानाय नङा मोनथिखागौ जे बेयाव हिन्दु एरिया आरो बेयावहाय नखरब्रैल'सो व्यक्तिया जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै दङ दा बेयाव जोङो मोसौ बेदर लाङोब्ला जोंहा समस्या जागोन आरो साफ्रोम ख्रिस्टियानफोरा बे बेदरखौ बाहाया गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जायफोरा मोसौ बेदर जाया बे बाथ्रायाबो फोरमान गैया जेरावहाय सन्देहल'सो खालामदों ख्रिस्टियान जाब्लानो जे मोसौ बेदर जागोन बे बाथ्रायाथ' नंखाय बेथ' सैथो नङा बाइबेला जिहेतु जोंखौ बेखौ फोरोङाखै नोंसोर बेखौ जा होननानै जोंखौ बुङाखै আমাৰ বেয়া লাগছে পৰিৱেশটো তেতিয়া কৈছোঁ কি আপোনালোকে যেনেকৈ সেনেকৈ যাওক নাই বোলে আমাক বোলে মাৰি চেছ কৰিব বোলে আমাৰ গাঁওখনক गोबां गिथावना बाथ्राखौ बे आइजोआ बेवहाय बुंबाय बे बुंदों जाहैबाय गामिनि मानसिफोरखौबो बयखौबो जोङो बुगोन होननानै बै ख्रिस्टियानफोरा बुंदोंलाय जाहैबाय बेबायदि होननानै बुंदों सोरबा ख्रिस्टियाना बेबायदि बुंगोन ने अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राखौ जों साननानै नायनायसै नोंथाङा बुंनो हागोन ने जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ सोरबा हिन्दुनि नखराव थांनानै बेबायदि बाथ्रा बुंहैनो हागोन ने नों जिसु ख्रिस्टखौ नाजावाब्ला नोंखौ दानो बुथारनोसै सिथारनोसै बुनानै गालांगोन बेबायदि बुंगोन ने रावबो बे बाथ्राखौ बुङा जिसु ख्रिस्टआ बेनि उल्थायैसो जोंखौ फोरोंदों सोरबाया जुदि गाहाम रादाबखौ खोनासङाखैब्ला बेखौ बिदिनो थानो हो बेखौसो बुंदों जोंखौथ' बेबायदि धुमकि धुमका होनानै जिसु ख्रिस्टखौ नुहोनो सिनायहोनो हुबो बार्ताखौ होनो बेखौ फोरोङाखै आरो बेखौ रावबो ख्रिस्टियानफोरा खालामा बेबो नंखाय बाथ्रा ধৰ্ম বোলে লৈহে এৰিব সেইটো আৰু কেনে কথা হ'ব দাবী ধমকি দিছে গতিকে আমি কি হিন্দু ধৰ্মৰ মানুহক আমাৰ খেনে কৰিলে আমি কি সহ্য কৰিব পাৰিম নেকি आरोबाव बे आइजोआ बेखौनो बुंबावबाय जे दाबि धुमकि खालामनानै जोंखौ ख्रिस्टियान खालामनो नागिरदों बे बाथ्राखौ बुंबाय बेफोर गासै बाथ्राफोरा सैथो नङा सैथोखौ दोनखोमादोंसो যি ধৰ্ম লৈছে আমিতো পজিটিভ আকাৰে কৈছে তেওঁলোকৰ এইবিলাক হৈ গৈছে চব হৈ যোৱাৰ পিছত তেওঁলোকে সিদিনাখন মানে 3 দিনমান আগৰ পৰা কিবা তৰা আলাই থৈছে ঘৰে ঘৰে তৰা আলাই কিনে কি মানে কি আমাৰ ইয়াতে ধৰ্ম তেওঁলোকৰ ধৰ্ম পালিবই তেওঁলোকৰ ধৰ্ম আমাৰ মানুহবিলাকক দিবই जिसु ख्रिस्टखौ बै नखरब्रैया नाजावना थानाया जाखाबाय नाथाय बाथ्राया बहा फैखो डिसेम्बर 1 नाव जेब्ला बिसोरो हाथरखिखौ नखराव दैखोबाय बेनि उननिफ्रायसो गासै जाथायफोरा जादों आरो बिसोर मा बुंनायखो जे बिसोरनि धर्मखौ जोंनोबो बे धर्मखौ होथारगोन बेबायदि होननानै बिसोर बुंदों अनजाग्रा प्रियफोर बेफोर गासै बाथ्राफोरा गोसोनिफ्राय बानायनाय बाथ्रा रावबो ख्रिस्टियान मानसिफोरा रावखौबो जबरदस्ति गाहाम रादाबखौ होआ आरो जिसु ख्रिस्टआ जोंखौ बेबायदि बे खामानिखौ मावनो थाखाय फोरोंखायाखै মাৰধৰ কৰিম আপোনালোকে ল'বই লাগিব
আৰু যিটো আমাৰ 25 ডিচেম্বৰ আহি আছে তেওঁলোকে বোলে সেইটো বোলে তেওঁলোকৰ কিবা এটা খ্ৰীষ্টমাছ না কি কৰে সেইটো বোলে আমাৰ কৰিবই লাগিব সকলোৰে रावबो ख्रिस्टियानफोरा मारधर खालामा रावबो ख्रिस्टियानफोरा जबरदस्ति खालामा आरो रावबो ख्रिस्टियानफोरा गुबुन हिन्दुफोरखौ ख्रिस्टमास मानिहोनो थाखाय रावबो बुङा बिथांमोना नंखाय बुंदों बे सेंग्रायाबो नंखाय बुंबाय जे बैसोरो गावसोरखौ लायनो ख्रिस्टमास खुंनो थाखाय जबरदस्ति खालामगोन मारधर खालामगोन होननानै बे माब्लाबाबो सैथो बाथ्रा नङा बिसोर सैथोखौ दोनखोमानानै नंखाय बाथ्राखौ बुंगासिनो दङ नंखाय बाथ्राखौ रिपर्ट होगासिनो दङ মোটামুটি 6 মাহমান আগৰ পৰা ইয়াতে খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী কিছুমান লোকে বাহিৰৰ মানুহ ঔগুৰি চাইডৰ মানুহ আহিছিল আহি কিবা বেমাৰৰ চিকিৎসা কৰে কিবা কৰে এনেকৈ মানুহ আমাৰ ইয়াৰ পৰা গৈছে মানুহ লৈ গৈ যেতিয়া আমি খবৰটো পালোঁ তেওঁলোকে তাৰমানে কি কৰিলে আমাৰ বছৰত লক্ষ্মী পূজা হয় গোসাঁই ঘৰৰ নামঘৰৰ কোনো তেওঁলোকে প্ৰসাদো নাখায় চাকিও নজ্বলায় ঘৰত মানে কি মমবাতি বাটে জ্বলায় এনেকুৱা ধৰণৰ পিছত আমাৰ ৰাইজৰ এখন মিটিং হ'ল সেইদিনাখনে আজিৰ পৰা 3 মাহ আগত ৰাইজৰ পৰা যেতিয়া মিটিংখন হ'ল তেওঁলোকক মাতি আনি সোধোতে তেওঁলোকে কৈছে যে আমি হিন্দু ধৰ্মৰ লগত নাই গতিকে আমি এখন হিন্দু সমাজ আমি হিন্দু সমাজত যে তেওঁলোকক মানে ৰাইজৰ পৰা বহিষ্কাৰ কৰা হ'ল বহিষ্কাৰ মানে কি তেওঁলোকৰ লগত কোনো যোগাযোগ নাই তেওঁলোকে মানে যি ধৰ্ম লওক ভাৰতবৰ্ষ এখন ধৰ্ম নিৰপেক্ষ ৰাষ্ট্ৰ গতিকে তেওঁলোকে সেই ধৰ্ম লৈছে তেওঁলোকে খ্ৰীষ্টান ধৰ্ম লৈছে তেওঁলোকে তেওঁলোকৰ ফালে আছে আমাৰ তাত ক'ব লগা একো নাই আমাৰ গাঁৱৰ মানুহৰ লগত তেওঁলোকৰ সম্পৰ্কটো নাই চাৰিঘৰ মানুহৰ লগত থাকিলে সিদিনাখনে আজি পৰহি গধূলি 4 তাৰিখ হ'ব আবেলি আমাৰ সিদিনাখনে ওচৰৰে মানুহ এজন ঢুকাইছিলে মানুহজন ঢুকাওঁতে আমাৰ মানুহ বহুতখিনি তাতো গৈছে গতিকে গাঁৱত মানুহ বেছি নাছিল থাকিলে কি হ'ল তেওঁলোকে ৰাতি 8টা 8:30 বজাত ৰাতি 30জনমান মানুহ আহিছে তেওঁলোকৰ আহি জোৰ জবৰদস্তি আমাৰ ঘৰবিলাকত সোমাইছে তেওঁলোকৰ মানুহ লৈ ঘৰে মানুহ সোমাই নহয় তেওঁলোকে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্ম ল'ব লাগিব আৰু 25 ডিচেম্বৰত তেওঁলোকে আমাৰ ইয়াতে ডাঙৰকৈ তাৰমানে বৰদিন উৎসৱ পালন কৰিব बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों आयेननि बाथ्राखौ बुंदों आरो जाना थांनाय माखासे जारिमिनफोरखौ खोन्थादों बबे समनिफ्राय बै नखरब्रैया ख्रिस्टान जानानै थाखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदों गासैबो मोजां बिसोरखौ बयकट खालामनानै दोनखाबाय गासैबो मोजाङैनो सोलिगासिनो दङ जिहेतु डिसेम्बर मासआ फैबाय हरखाबैनो बै नखरफोराव हाथरखिखौ आलायनाय नुबाय बेनि उनाव 4 तारिखआव जेब्ला बै मिशनारिफोरा फैदोंमोन ख्रिस्टमास खुंनायनि बाथ्राखौ सावरायदोंमोन बै नखरफोरजों बिनि उनाव खाथि खालानि नखरफोराव हयथ' बिसोर इनभाइटेसनखौ हैदोंमोन आरो बै इनभाइटेसन हैनायावनो प्रब्लेमा जादों जे बे जायगायाव ख्रिस्टमास खुंनो मोना बेखौ लानानै बिसोरनि गेजेराव गुलाय गुजाय जाबाय आरो बै जायफोरा हांख्रायहैदोंमोन बिसोरखौ हमबाय आरो पुलिसनो हरनाय जाबाय बेबायदि केसा सोलिबाय अनजाग्रा प्रियफोर आसोल खोथाया बेयावसो गुबै बाथ्राया जे ख्रिस्टमास खुंनो मोना अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि समयसाफोरा दङ गोबां जायगायाव जादों हयथ' सिं जोंसो मोनथिया जोंसो नुवाखै जेरावहाय निउसाव फैयाखै बेफोरबायदि जाथायफोरा जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर जों जेखौ मिडियानि गेजेरजों निउसफोरनि गेजेरजों नुदों बैसोर हमजाग्रा व्यक्तिफोरखौ दिनै जों नुनो मोनाखै बै नखरब्रै जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय बैसोरनिफ्राय इन्टारभिउ लानायखौ जों नुनो मोनाखै नाथाय बै गामिनिफ्राय इन्टारभिउ लानायखौल'सो जोङो खोनाबाय थादों बिथांमोननि नेगेटिभ बाथ्रा बुंनायखौल'सो जोङो खोनादों बैसोरनि बाथ्राफोरखौ जों खोनायाखैनो जोंनो दिन्थियाखैनो दा बेयावहाय साबधान जागोन मिडियाया गोबां रोखोमनि बाथ्राखौ बुङो ख्रिस्टियाननि उल्थायै गोबां रोखोमनि बाथ्राखौ बुंदों आरो मोनसे टिभि चेनेलनि जि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ नोंथांमोननो दिन्थिनानै फोजोबनो हास्थायबाय बे चेनेलाथ' ओरैहाय थोंजोंहाय बुंदों हत्यार भाबुकिरे খ্ৰীষ্টান ধৰ্মক গ্ৰহণ কৰিবলৈ বাধ্য কৰিছিল গাঁওবাসীক सोरबा ख्रिस्टियाना सोरखौबा दम होनानै धुमकि होनानै ख्रिस्टियान खालामनो हायो नामा बे माब्लाबाबो जानो हाया दिनै मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राफोरा फैगासिनो दङ जोबनायाव प्रियफोर बेखौनो खावलायनो हास्थायबाय जि नखरब्रै बै गामियाव जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बै नखरनि थाखाय लागारबो आर'जाव थादो बिसोर जेन फोथायनायाव बोलोगोरा जायो आरो रंजा बाजायै जिसु ख्रिस्टखौ खुलुमनो मोनो सिबिनो मोनो आरो ख्रिस्टमासखौ खुंनो मोनो बेनि थाखाय नोंथांमोना आर'जाव थादो दे अब्ला प्रियफोर भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै थेंक इउ